Sini mengkaisasi Tripurahani Tripuri Sini mengkaisasi Tripurahani Tripuri Esti hiseng no taring di Tripuri henei ring sidi Tribal henei taring di Tripuri henei ring sidi Naikhlai bini nogma de pherlang sini bumle sini naikhlai bini nogma de pherlang sini selai pai bai kha bumang bai butha selai pai bai kha bumang bai butha hai khe de sun Ang live na yes, architect hay ko modernization itu orang cek semua dia dia mana kalau aneh busy mau yang balak hay balak ngoro bulung ngoro aku naik semua বেলাকে টং থকা তিনি দারাম বুমুকে সন্দারাম बर बाजारनि सेक्रेटारि जों थानाय 10 बोसोर सिगां अर जे दुकान नायरावबाय कायसा कुइसु दंमोन आफुरु बर वान सक लायमाने आवान सक माने सामु फोनां मालाया ताबुखाय जों अर मोटामुटी बोसाजाक सिन बर अनेक मार्केट दं अर दुकान दं जों अबनो मडार्नाइजेशन खाय अब पूरा टोटाल 80% कैप्चार तुनानै कायसा जोंनि 2025 नि कायसा प्रोजेक्ट जों अबनो कायसा तनखा अबनो जों माधव एरिया नि हाटी गाबोन बागो माधव नै सिनि जागो जों बाजारनि हाटी न रांसाकनि लामब्रा नै जों अबनो बुंना रखा ताम हिमालय रांसाकनि लामब्रा हिमाने आरनि मेन कारण हिकाय अब एक फाइनेंशियल जगह कमार्शियल जगह यांग इनका एडिसी हेडक्वार्टर थांगो और सिंडिकेट दंगो यांगो ट्राक टर्मिनल दंगो नेशनल हाईवे 4 लाइन दंनाय इनका और कायसा सिनी शहर किनारनि कायसा कठोर इम्पोर्टेंट रूल इनका आबन बागै जों सारा तिरफ्रा गोनांगै टोटाली तिरफ्रा सारो सिनेना नांनाय जे रांसाकनि लामफ्रा ब जागा जतनो फाइनांथों अब जों सिनि प्रोजेक्टआव जों मनो रांसा गाहायखायनो बाराबाय जों बिल्डिं नायथखाय प्रोजेक्ट लाय नायथखाय जों अर टिसानाय कठोर कायसा इम्पोर्टेंट रूल शहर किनारनि कायसा कठोर जों अर रूल खायनाय जों अर बाजारनो टेबो डेभलप खायनाय जों बुसकांगो अर जों कमिटि रखाय जों बावनो लोन दंनि व्यवस्था खायनाय बुसकां सालो जों अर पाइकारि रक अर सिनि एडिसी खुमलुं एरिया खुमथय आयं बिसिं बासां जे तंमान माने अनफ्राय जारा जाते बरक आलादा बसंनि थानि माने पायाकारै पाइकारि अरनि तलां मानान बागै जों अर आबहायके जों अर जत सेटअप सनामनाय गे रांसानि ताखौ बहुसं नरक जतनो दुकान रेडी पाइफाल ख्लायदि सिनि बरं थानि पायदि अ रांसानि लामफ्राव फायै बोथागै पाइतलांदि जत यांते थांलायसो खायने बरंनो आं कयो अ रांसानि लामफ्राव जत सिनि बरकनि दुकान दङ बरक तरि लगै माननाय बरक कानाय आरां निनि नुखुंगो नते सगैनाय आबन बागैनो नरक हामजागै निजे हामजागै निनि बुफायं संनो हामजागै तिसानान बागै सिनि बरंनि थानेनो बरक हाटी बाजार खायदि आसनो म रांसाक नि लामप्रा नि जे कक खामानि एकदम सेरि क्लाय पान्दि क्लाय माहिं थाका मुक्ति क्लाय थाकानि आनि जरते आनि बखावने प्रथम दंखा
아니 뭐가 एकदम खरगोय 너 खाखुल खामानि खबर जों साका किपारसान बिसिंगो सिबरं बिसिंगो न हाके आमतिके सानाय ता फासे काशबनो अर सानाय करछि करि অবহাই প্রসেস प्रचार खाने करे प्रोग्राम खाने करे अब ना बदे प्रश्न खाया आन जते ओने हामै खाया आ ओने जते न न ओने आन जते ताकु हामबाय न न आगे प्रश्न हा अमा के प्रश्न खाने करे चिनि टिप्रासान बिसिंगो रांसा मुक्ति नि सामाने लापर हामाने ओ कोंग के सानाय करे तिनि जराव थिन ताकुमा जे सामाने आनि बखा मुक्ति कलाया आन सागबो जेमन छेरि कलाय पान्दि कलाय मेमंग थांगा अमने नायथ खबर थाका तंथ खबर थाका नाके चिन टिप्रासान यागो जों पाइचा साथो जों बुनियाव थाङि कारै चिनि बरत बनाय चिनि बरगनि यागनि पाइदि मानि खनै ओ रां फैसा ओ न हाबैतो चिनि बरनि कष्ट फैसा आराम थांतो आवने बिनि कक सामान प्रश्न खाया थिगानि तिनि समुद्र बर्मा তারা বড় एको मादा पारानो বেলাকে হামদাসু কানা हामजा तो गान जदिके कमिटि थाइ दङ एनर जत कानेक्सन दंनाय स्टेट कमिटि दंनाय ए जत टिप्रासाराव काबो लामार कोनो एक्सिडेन्ट नंला लामा कोठारो तखारो आबते एंगला हाइवे सुजन क्याप्चर थाइ हाइवे वो जत टिप्रासार क्याप्चर